खौसेथि बर' सुबुं आफादनि जा 6थि बोसोरसालिया जथुमा बेयो सनितपुर जिल्लानि रौनिया फोथार खैलाजुलियाव सानथामनि हाबाफारि लानानै दिनै नैथि सान फिरफिला बिरहोनाय जोङो जोबोद गोजोनदों जोङो माने गौरब अनुभब खालामो जोंनि 21 जिल्ला कमिटिया बेवहाय मोजाङै बाहागो लानो हादों आरो जोंनि जा मार्च पास्ट टीम बेयो मोनसे मख'जाथाव बेजों लोगोसे जोंनि जानाखि मेथाइ खननाय जोंनि मोसानाय डेमनस्ट्रेसन बेजों खौसेथि बर' सुबुं आफादनि जानाखि फिरफिला बे फिरफिलाया बिरहोखांबाय आरो बेवहाय जोंनि मानगोनां आफादगिरि बिथाङा जोंनि फिरफिलानि जानाखि ओंथि लोगोसे जोंनि संगठननि थांखि जोंनि मावनो लानाय हाबाफारि बेफोर गासैबो बिथिङाव बिथाङा रोखा रायजोनो बे हालामनि रायजोफोरनो खोन्थाबाय आसा खालामो जोङो जोंनि रायजोफ्रा खौसेथि बर' सुबुं आफादा मानो जोनोम जादों अबे थांखिखौ लानानै आवगायदों अबे दाबिखौ लानानै आवगायदों बे दिनै रोखा जाफिनबाय बे हालामाव आरो जायनाखि हाबाफारि जोंनि हाबाफारिया जालांबाय थागोन दिनै जों मिथिनो मोन्दों दिनैनि जोंनि स्पेसियेल सेसन स्पेसियेल मिट बेवहाय पिटिसिनि मानगोनां चिफ हाग्रामा महिलासारा फैगासिनो दङ बिथांजों लोगोसे गोबां EM फैगासिनो दङ आरो जोंनि हाबाफारियाव लाखिखानाय जानाय आलासि बिथांमोना फैगासिनो दङ होनना बुंदों जों सानो मैयानिफ्राय जाखिनि जोंनि हाबाफारिफोर लानाय बे गासैबो हाबाफारिया मोजाङै मोजां जालांगासिनो दङ आलासि बिथांमोना बाहागो लादों आरो बे ओनसोलनि गासै रायजोफोर लोगोसे बर' गौथुमनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लाबाय थादों बे दिनै नैथि हाबाफारि मुंख्लं बिर जोहोलावफोरनो बिबार बावनाय बे हाबाफारिनि सोमोन्दै सारा मा बुङो दिनै खौसेथि बर' सुबुं आफादनि 6थि बोसोरसालिया जथुमानि नैथि सान फिरफिला जोङो 9 बाजियाव जों बिरबाय बिनि उनाव जोङो नेम बादियै जों मुंख्लंफोरनो जों बिबार बावनाय हाबाफारि दङ बे बिबार बावनाय हाबाफारिखौ जोङो बेनिखायनो खालामो जे बड'लेण्ड सोरजिनायाव संकसनिफ्राय लानानै सदियासिम बड'लेण्ड सोरजिनायाव जायफोर जोहोलाव आरो जोहोलावजोफ्रा बिथांमोननि आगोमा जिउखौ बावलांबाय बिथांमोननि जिउ सोलेरा जाहाथे आनान गसाइनि सायाव जायगा मोनो सान्थि जायगा मोनो बिनि थाखाय जोङो मुंख्लं बिबारखौ बावनाय जायो आरो जोंनि थांखि आरो नोजोरा बेनो जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे थांखि आरो मोन्थोर बिथांनि जे मोन्थोरनि गेजेरजों जोङो बड'लेण्ड सोरजिनायाव जायफोर जोहोलावजोफ्रा बा जोहोलावजो आरो जोहोलावफ्रा मुंख्लं जालांबाय बिथांमोननि जा हाबाफारि मावनाय बिथांमोननि हाबा मावनाय माखासे लामाजों बा बिथांमोननि नेरसोननि जाहाथे दिन्थिलांनाय बिथांमोनजों जों बयबो खामानि मावनांगौ जे खौसेथि बर' सुबुं आफादनि जा दैदेनगिरिफ्राबो बे मोन्थोरजोंनो जों हाबा मावबोदों जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जों मोन्थोर बे मोन्थोरजों जोङो खामानि मावनानै जों BTCनि बाहेरायाव थानाय जोङो 21 जिल्लानि जा बर' कसारि अट'नमास काउन्सिल बे काउन्सिलखौ दाफुंनायाव जाहाथे जोङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मोन्थोर बादियै थांनो हायो बेनि थाखाय जोङो दिनै हाबाफारिखौ बा बिबार बावनाय हाबाफारिखौ लायो आरो बिथांमोननि जा आदर्श बे आदर्श बादियैनो जाहाथे जों मोनफुंनो हायो बेनिखायनो जों बिबार बावनाय हाबाफारिखौ लानाय जायो।